हेल' लोगोफोर गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोलायबाय बेनिफ्राय आङो नै दायो दाउ बुथारनो नागिरदों लोगोफोर जोंहा दिनैहाय दाउ ओंख्रि जागोन आरो दालि जल संनानैहाय बेखौ एवनानै जानोसै बिदिबा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर थौदो बिदिबा आं दाउखौ बुथारनोसै दायो। Lubai. Kadu kalam nang labu. बेदरखौ सुखांबाय नै लोगोफोर दायो एवनोसै आरो आङो लोगोफोर आं दायो संनायखौ देखायबाय थाथ'लिया मानो होनना बुङोबा जोंहा बैयावहाय मोसानो नागिरदों थाब थाब संनानै जानानै थांनांगौ माने मोसानायनि 4 थारिखआव प्रग्राम दं होनना बुंदों ओंखायनो आं दा बे मोसानायखौल' ससे देखायनोसै होननानै आं सानबाय आरो लोगोफोर बेयाव बिदि गैखाया थांनाय गैखाया डाइरेक्ट थाफैदो मानो गाबखो